지네 하나 말자 못한 만나이 아자가 승권이야 그래 승게 티네 떡부고 사사는 바가 BJP 가냐이 아니 못 대셔로 따먹나 해네 못 듣냐이 니지니 그팔 니지니 바이크 오케이 세로 하나이 승급방 마 터범사카 승따불고 붙이야고 시병 급방 마 버섯 주로 터는데 백야 못 되게 내가 만자 못 되게 주로 정말 되게 수도 수비나 마야 뭐사 마포리야 시병 먹다 돌버섯 동생게 못 되게 하마마로 해야 할 건데 시킬 가면 주로 시병 칼라이가 마키야 할 건데 시킬 가면 정말 길이자기 시병 마 칼던 가면 오마 마서 마 키라고 뽕 뭐냐 어마기 시킬 가면 떨랑이 동문에 ताबुक तो सोके तुम कोई को ताबुक ताजे को शिंदे राजे बो साइने लोग का हमके डीजीपी नहीं दोगे कबंग मा ताबुक बुन उको ताबुक कमर तालो समुद्र में क्या पड़ा तालो लोग तो नहीं परिकल्पना करे तो का समुद्र विषय तो जाए ट्रेन में करे तो का आ समुद्र से शिना बारह तो हम कहेंगे हाइमें के मुसुक सुतुई शिदंगी ini जो मुसुक सुतुई मुस्की मका मिसिका अगर तामने बोलो चुताई कलाई कहेंगे मुस्की कथां फुलकर सा हमरो बोले ताबुक पर्यंत अमागे तलानिने बरंनो बुल फुरने तलानिने तंगो अजादा सिंगे ठकुर जाखसिनाय सिंगे फेमर जाखसिनाय सिंगे जोंनिनो बार-बार दय नि जाजोबो हाय हाय बुसला दुपो देशा तु बेगा जोंदै ए मरो कोकुबो दय ननानै साव हाय हाय बुसला दुपो तमासा तै फेगा जोंनिनो दय नि बायगे सिंगे हाय हाय बुसला दुपो नाय बुसला दुपो मंगो दंसिनाय गाजै जोंनाबो ते जोंनिनो दय हुनि चालिया नेशनल पार्टी बायगो जों ते फेमर जाखलिया जेसेखनो फाइ साइटं फैदों ते ब्रासनि गाहाम साइटं फैदों सिनि महाराष्ट्र हारिया साइटं फैदों आबु बाय सिनि कुलुमिया बरजो साबो एडिसिओ जों ताकलाय बरक जोंनो जानुवारि मिसिङो इखनो त्रिपुरा मथा से सुनि थाङो क्षमता तंखांके त्रिपुरा मथानो सरकारनि कारि रहदे क्षमता तंखे बुबागारानो साइटंगो जोंबो साइटंगो जों आरो मन्त्रिनि लुबबाया जों सिनि मुंसासो दाबिरा मानो नरनि साहस बोसोर दं नि जों नरबायनो दङ नरनि नारन दङ सरकार दङ समालोचना खालायो सानाय सिनि त्रिपुरा सानि बागै सानाय नों साहस तंखे नों कारि रहदे नों दजों एका नों कारि रहदे माइला इरे जागो आनि बागै खाजानि ताखुतै बुकुतं कुनु किरिनानि ग्रै बरक जेसेबानो साइटंथै नर थांनाय 2100 नंगौ जों कग्रमानि दङ जों आफुरमै किरि जागै सिनि बुरा बिरचुक सिनि नानासं सिनि मय मामा सं सुमसुमो जोंसो गुदनि हराने नरक बिशाल घर थाङै लेखा जाते फाइ मानो होनाय आफुर जों जतने मिलिसाव नरक गुदनि हरानि नंनि कर्तव्य नरक सुनो गुदनि हरने आजागा जों लेखाय तिफिनाने सिनि कर्तव्य होनाय जों तिफिनाय जों दिने आं नरकनि भुट बाय एमनि सिनि फाइ आबो नंनि फानबाय आबो किन्तु कम नरनि वान सुमनि बुकुमनो जों थांगा हेगे गारि बखक जाका जों सिगिर जाका रिफ्रि जाका बुजाका आबो जों त्रिपुरा सरक एक थांनाय थांजा दंनाय जों लेखाय फायनाय नंनि बुटनो जों बेक्टर रहलिया मागानां रहलिया जों ताबुक रां को एडिसिओ हापागो चालुनाय सामुं गाहाम खालाय दंमोनि त्रिपुरा सरकनि बागै गाहाम खालाय दंमोनि आबो बरनि मकल कियरो ओ त्रिपुरा सरक लेखा परा रमके ओ त्रिपुरा सरक इंग्लिश मीडियाम पढ़िनाय बिनि बसाबुतिर कल कतरनि थांबाय थांके जों तै बरनो थकुगै मांगलाका जों तै बरनो पानि सायनाय बनि बुट नावनाय जों सासन खालाय मांगलाका बरनो त्रिपुरा साबाय त्रिपुरा सा सेका गनाय जों बरं वालनि दंमोनि बरनो जों मुंगो खालाय मांगलाका होनाय दङ बिनि स्वराष्ट्र मन्त्रीनि दायित्व दंमोनि त्रिपुरा राज्योआव जत बांलादेशी हाबफैनाय रक्त नायथुबै कारिनाय पुट बेक खालाय रहनानै किन्तु सिनि बाहादुर राज्य सरकारनि पुलिसनो कामो खालाय गनगे बरं सिदितं नै सिदि नायथुबै तांनानै सिबो बुंनि अधिकार बमु क्षमता क्रेजा बांलादेशनि बरंनो फाइनाय दंमोनि नका केसेनो बनो पुट बेक खालाय रहनाया खाजानि ताखुतै बुकुबजों अ हाते बारि लिया सिनि कक कमाय थांगे के सिन्तेशनि बार खालाय मनो Ori kemai tangga ingin sentiasa tagi dari mana, sini riganai kemai tangga ingin sentiasa ribat kalian dari mana, kentu sini ha ekbar bude sekan tangga ingin, oh hati sentiasa dari mana ha baria, hanya bagi sen sodak matong nai, orang bayi yang sekan man sen hapka, sini ha no sentiasa ekte enti pano, tei rohaya matong nai, rohaya tangga ingin kita sentam maklai nai, sen Maharashtra lagi marnai, Maharashtra lagi dekangke, sen bebas. Possible nai, जों बेबा दुकानवा आगु थांनाय जों दिने बुमुलुंगो देर सजना
rugi rong ni bagi shit khranyai hospital kotama tangmane abo borok mokon keono abono sawe nisio sabung tangmane asu puti rang rohka tang hospital paya ngene hospital kaya bari ni pendam tangna sa kodin na kaya bari ni pendam tangna se sata kajam sekang masuk payu awa hakor purnyai I chimenu hajing rejai tangai akoi se pajani abani to সময় নাংনে বলে